खुलुमबा लोगोफोरानि गोदान मोनसे भिडिअ आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा जोबजासे नायलांदो स' लोगोफोर भिडिअ होयैया गोबाव सम जालांबायमोन दिनैसो भिडिअआव नुजाफैलायबाय नोंसोर नायलांबाय थादो स' लोगोफोर फैयै फैयैनो थास' आथिं मोजां नुनायाव बेयाव खाबाय आरो जोङो बेरायफैनायाव थास' आथिंजों खाफैलाबायबाय केमेराया मोजां नङा नैबे भिडिअ खेबनाय मबाइला बारा मोजां नङा केमेराया स' गोलाव-गोलावथारना बोथिसे मोनसिगोन थ' बावनो बोथिसे मोनसिगोन मोनबायानो नै गामियाव बेरायफैदों दसेनो ज' गामियाव दसे बेरायफैबाय जोङो साम्फा सेर-सेरनो फैयै फैयैनो लामा ससेयाव माबा थास' आथिं खाबोबावबायसो जोङो लांफैदों लोगोफोर अमानो बेलेग खानाय नुदों लोगोफोर थांसै फैद' बिराद गिलिरखा थालिर थिखोनो हाला सानै थिखोआबानो